एनडिएफबिनि बेफोर प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामनांगौ। हाजार होन, जायखि जेखि बुं, बे एनडिएफबि फंबाय बिनानावफ्रा जा दाजाब्लाबो जोंनि थाखाय ओंखारदोंमोन, जाथिनि थाखाय ओंखारदोंमोन। बिसोरनि लामाया गोरोन्थि होनब्लाबो, मा होनब्लाबो, नाथाय बिसोरनि जिथु साननाय हनाय मावनाय, बे जाथिनि थाखाय। सोरखौबा मानोबा धमखि होनानै केस गोलैदों, नाथाय बिसोर जाथिनि नामाव खालामदोंमोन आरोखि। हेल', गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ आंनि बे बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। थारैनो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सार आरो बे बिस्वजित दैमारि सारा जोंनि बर' हारिनि थाखाय बा बर' जाथिनि थाखाय मा बाथ्रा बुंखो आरो एनडिएफबि फोरनि केसा बोरै जोबगोन, एनडिएफबिफ्रा माबोरै उदां जागोन आरो एनडिएफबिफ्रा न'खर संसारखौ बोरै जाफैनो हागोन उदां अख्राङाव आरो बेलथिनि केसा माबोरै जोबदोंमोन आरो हाग्रामा महिलारि सारा मा मा मावदोंमोन आरो बेसेबां बोसोरनि उनाव गावसिनि बेलथि केसखौ फोजोबदोंमोन। स' नोंथांमोना बेफोर गासैखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। स' रायजो राजा नोंथांमोन, दिनैहाय बिटिआर सुक्तिनि उनावबो दिनै डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसांनि एनडिएफबिफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं, बिसोरनि केसा दासिमबो उदां जानो हायाखै आरो बिसोरनि केसा दाबो उइद्र' जानो हायाखै। आरो जोंहा मानाव गेदेर जोंहा एनएलएफबिनिफ्रायबो एम बाथा सार, स' बिथाङाबो दिनैहाय जोबथेसालियाव जोबजानानै दं। बेसेबांबा दुखुनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन, जे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावबो जोंनि माखासे एनडिएफबिफोरनि केसा जाबसिनगासिनोसो। एनडिएफबिफ्रा उदां जानांगौनि जायगायाव दिनै एनडिएफबिफ्रा उल्थासो जोबथेसालियाव जोबजागासिनो। थारैनो नोंथारगौ, बिथांमोना एनडिएफबि थानाय समाव बा आखायाव हाथियार दैनाय समाव बिथांमोना गोरोन्थि मावदों, नाथाय बैफोर गोरोन्थिया सोर? जोंनि बर' हारिनि थाखायनो आरो जाथिनि थाखायनो बिथांमोना बैफोरबायदि खामानिखौ मावनो गोनां जादोंमोन। स' नाथाय दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा। रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, नोंथांमोना थारैनो मोजाङैनो खोनानो मोनगोन, जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारानो बैफोर बाथ्राखौ बुंदों। स' नोंथांमोना नायबानो जाबाय, जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा एनडिएफबिनि केसखौ माबोरै फोजोबनांगौ, बिनि बिसय जोंहा मानाव गेदेर बेलथिनि स्पिकार जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा बुंदों। स' बिथाङा मा बुंदों, नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय, आङो स्क्रिनाव होदों। खारन बिएलटिनि केसखौ एक बोसोरनि गेजेराव उथायजोबदोंमोन आरो बेयाव आं गावनि जे रल लादोंमोन आरोखि। आं बेयो जाहैबाय जोंनि सोर सोर माने मावगोन, जेन'बा बिएलटिनि बेलायाव आं मावबाय थादोंमोन, गासिबो बयबो मिथिगौ। बिएलटिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव आं मावबाय थादोंमोन आरो आंजों लोगोसे बै समनि एमएलए फ्रा, बै समनि मन्त्रिफ्रा जेब्लानो नांगौ बिथांमोना मदद होफाबाय थादोंमोन आरोखि। आरो काउन्सिलनिफ्रायबो फुल्लि मदद होबाय थादोंमोन बै समाव आरोखि आंखौ आरोखि। अन्तत आरोखि एनडिएफबिनि बेफोर प्रब्लेमफोरखौ जों सल्भ खालामनांगौ। हाजार होन, जायखि जेखि बुं, बे एनडिएफबि फंबाय बिनानावफ्रा जा दाजाब्लाबो जोंनि थाखाय ओंखारदोंमोन, जाथिनि थाखाय ओंखारदोंमोन। बिसोरनि लामाया गोरोन्थि होनब्लाबो, मा होनब्लाबो, नाथाय बिसोरनि जिथु साननाय हनाय मावनाय, बे जाथिनि थाखाय। सोरखौबा मानोबा धमखि होनानै केस गोलैदों, नाथाय बिसोर जाथिनि नामाव खालामदोंमोन आरोखि, बेक्तिगत सार्थनि थाखाय नङा। बेखौ जोङो माबोरैहाय मोजाङै मोजां मेन स्ट्रिमाव लाबोदोंल' होनबाथ' जानाय नङा। सादा स्वाभाबिक जिबन जात्रा, माने मा होनो, साधारन भाबै जाहाथे जिउ खुंनो हायो, बेखौथ' जों खालामना होनांगोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, नोंथांमोना थारैनो जोंहा मानाव गेदेर स्पिकारनि बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथिखौ खोनाबाय। स' बिथांमोना बेलथिनि केसखौ बोरै फोजोबदोंमोन आरो बेलथिनि खामानियाव बोरै बोरै खामानि मावनो गोनां जादोंमोन जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा, स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोनानो मोनखाबाय। हेल' रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन, नोंथांमोना थारैनो नुखाबाय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंखो। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम। दायो नैबे दखानाव ना लाफैदों। स' नोंथांमोना नायबानो जाबाय, बियो ना लाफैदों, जाथ्रायानो जायाखै, दासो फार्स्ट टाइम जाथ्रा। स' आङो बे ना दखानाव होदों, नायबानो जाबाय। दासो आङो खाथाखौ अन खालामनोसै। बेवहाय सालानि ना मोननाय जायो लोगोफोर। स' बिथांमोननो आङो फाननोसै। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। स' बैफोरबायदि ना मोनो। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। बियो ना बेफारि, बियो ना गोदानानै फानो आरोना। स' बेवहाय कस मोनो, कस मोनो, कस। स' बेवहाय गासैबो दंजोबखायो।